दा जों बरमायाव बे पेरालाइसिसनि जाय गथ'फोरा थाबायनो हाया जाय गेदेरफोरा स्ट्रक जानानै थाबायनो हाया जाय एक्सिडेन्टेल इन्जुरि स्पाइनाल कर्ड इन्जुरि जानानै थाबायनो हाया बेफोरनि थाखाय जोङो इयाव माने ट्रिटमेन्ट लानानै खोन्थिनो हागोन स' गासैबो जों स्टेज क्लाइम्बिं पेरालाइम बार खोन्थिनो हागोन बेनि माने जों आनवेइं बुस्थुआ पेसेन्टफोरनो थिखांनानै जों माबोरै खालामो एडाल्ट पेसेन्टफोरखौ सोरबा स्ट्रक जायोबाबो उन्दैनि थाखायबो थाबायहोनो सेस्था खालामो मानसिखौ इयाव खानानै अके जाय जोंथ' दा पेसेन्टखौ बांद्राय ओरै गोलोर मोननो हाया बेनि थाखाय पेसेन्टखौ इयाव सोनानै ट्रेडमिल थाबायहोगोन प्रपार माबा एक्टिभिटिसखौ खालामहोनानै मासलफोरखौ माने जिखुनु स्लिपनेस जानाय थिग रेन्ज अफ मसनफोरा गैया गासैबो माने थाबायनायफोराव प्रब्लेम मोनगासिनो बेखौ डाइरेक्ट खालामनानै जों फाहामनायखौ सेस्था खालामो थ' बेयावनो जोंनि बरमाखिनियाव दायो रिहेबिलिटेसन सेन्टारा खुलिनाय जादों बांद्राय जों फकास खालामो पेरालाइसिसनि थाखाय बेनोसै আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে ইয়াতে আমাৰ ডক্টৰ মিজিং শ্বাহ ব্ৰহ্মৰ দ্বাৰা এখন ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰ ইয়াত খোলা হৈছে আৰু এই ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰখন উদ্বোধন কৰিবলৈ মোক আমন্ত্ৰণ জনাইছিলে এই আমন্ত্ৰণ মৰ্মে মই ইয়াত আহি আজি এই ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰ মই উদ্বোধন কৰোঁ ট্ৰিটমেণ্টৰ বিষয়ে মই এতিয়ালৈকে একো চোৱা নাই জাষ্ট ইনিচিয়েল ষ্টেজটো মই সমাপ্ত কৰিলোঁ বাকী যি আমি এতিয়া অলপ অধ্যয়নৰ প্ৰয়োজন আছে আৰু ফিজিঅ'থেৰাপি ডক্টৰবিলাকৰ পৰা আমি সুধি ল'ব লাগিব কি কি মেডিচিন ইয়াত ইউজ কৰা হৈছে